would like to request, can we have the nominees, please? Let Dilip Basumatari, Best Actor, Male. Dilip Basumatari Award for Best Actor Male. रुंसारि दिलीप बसुमतारी बिथांनि जोनोमा आथिखालनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नाग्रासारा गामियाव 1975 इं मायथाइनि 6 अक्ट'बराव जादोंमोन। बिथाङा सासे गोदान मुगानि राफोद फावखुंगुरमोन। बिथाङा अन्नायनि दौलें, सिमां, खुगा गेवा आरो गोबां सावथुनाव फाव खालामदोंमोन। लोगोसेनो बिथाङा गोबांथार मिउजिक भिडिअफोरावबो फाव खालामदोंमोन। बिथाङा थांनाय 2015 इं मायथाइनि 9 सेप्टेम्बराव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो। The nominees are माबुजा सोरनि बुजा आंहा दिनै सौथिना नांगौ दानि जुगनि सिख्लाफोरा थोंजोङै रिप्लाइ बा एन्सार होआ। लाइजामा खालि मिन्स गोसोआ खालि। माने दासिम बे गोसोआव रावबो जायगा मोनथ'वाखै। माने आं बे खालि गोसोआव बासा होनो हानायनि चान्स दं। Am I right? मानिनांगौ। Best Actor Male बे बान्थाखौनो होनो थाखाय मानगोनां MP राज्य सभा मुश्री रंगरा नार्जारी बिथांखौहाय जौस्राङाव फैनो खावलायदों। May I invite the Honorable Member of Parliament राज्य सभा Shri Rangja Narjari ji to kindly give the award for Dilip Basumatari Best Actor Male. Ladies and gentlemen, the award carries check of ₹1 lakh. Along with certificate and a memento. Bitango. से लाखनि चेक बे समाव बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना आखायाव लादों। Andas खालामोना रायजोफ्रा The winner of Dilip Basumatari Award for Best Actor Male 2021-22 goes to Om Prakash Kerkekar. Thank you. Congratulations, Om Prakash Kerkekar. Best Actor Dilip Basumatari goes to Om Prakash Basumatari. Om Prakash Kerkekari. Can we have you on the stage, please? Please, his round of applause for Om Prakash. The award carries check of ₹1 lakh along with certificate and a memento. When you now मानगोनां MP राज्य सभा श्री रंगरा नार्जारीखौहाय सार्टिफिकेटखौ होनो गुरै खावलायदों। लोगोसेनो बिथांनि थाखाय मोनसे मेमेन्ट' बयखौबो आखाइ खबनानै होनो गुरै खावलायबाय। Thank you, sir. Thank you so much for presenting